गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना। दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दं जोंहा बिटिआर गभर्नमेन्टआ 1 बोसोर जाबाय इउपिपिएल जिएसपि आरो बिजेपिनि सरकार दानाया। बे बाथ्राखौ सोमोन्दो लाखिनानै मैया क'क्राझार सहरनि बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय हरिनागुरि राभा बस्तिनि गेलेग्रा फोथाराव गामियारि रायजो राजाफोरजों उदाङै सावरायलायनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। बे हाबाफारियाव हरिनागुरि राभा बस्तिनि गामिनि गावबुरा आरो गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लादों आरो गाव गावनि जेंनाखौ फोरमायथिनानै लायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' आरो गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो गुबुन गुबुन बिफाननि गाहाय बिफानारिफोराबो बाहागो लानानै गामिनि सुबुंफोरा गावसिनि जेंनाखौ फोरमायनायखौ लिरनानै लायो आरो रायजोफोरनि जेंनाखौ फोरमायनायखौ मावफुंनो खोथा होयो। इउपिएससि सिभिल सार्भिसमेन एग्जामखौ फैगौ बोसोर 2022 मायथाइनि 7, 8, 9, 15 आरो 16 जानुवारि दानाव खुंनाय जासिगोन। दा इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन थामहिनबा इउपिएससिआ 2021 नि सिभिल सार्भिस एग्जामिनेसन थामहिनबा सिएससि मेन एडमिट कार्डखौ मैया थामहिनबा 15 अक्ट'खालि रिलिज खालामना होबाय। जाय बिथांमोना इउपिएससिनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामना लायाखै बिसोर upsc.gov.in वेबसाइटआव थांना डाउनलड खालामनो हागोन। दा इउपिएससि सिभिल सार्भिसमेन एग्जाम फैगौ बोसोर 2022 मायथाइनि 7, 8, 9, 15 आरो 16 जानुवारियाव खुंनाय जागोन होनना मोनथिनो मोन्दों आरो बियो रोखा। भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिया सासे बेंगुरि आइजोखौ खुलुमदों। भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिया थांनाय 13 आरो 14 दिसेम्बराव बानारसआव दावबायहैदोंमोन। बे समाव मन्त्रि बिथाङा काशीनि बिश्वनाथ हरिद्वारखौ बेखेवदोंमोन आरो गंगा फुजाबो होदोंमोन। गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिया बानारसआव दावबायहैनायाव सासे बेंगुरि आइजोआ गिबि मन्त्रि बिथांखौ लोगो हमो आरो खुलुमनो नागिरो, नाथाय गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिया बेंगुरि आइजोखौ लामा ससेयावनो होबथायो आरो बेंगुरि आइजोखौ खुलुमो आरो बेंगुरि आइजोआ मन्त्रि बिथांजों खुलुमनायखौ आसु मासु जायो आरो आखाइ खबजोबनानै थाबाय थायो। बिनि उनाव बेंगुरि आइजोखौ खुलुमनाय फट'आ ससियेल मिडियायाव गोख्रैनो भाइराल जायो आरो गोबां सुबुंफोरानो कमेन्ट्स खालामना बाख्नायो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ आसामनि गेजेराव सेथि सारियाव लाबोनायानो एबसुनि थांखि। बे बाथ्राखौ बुंदों दिपेन बर' बिथाङा। एबसुनि मददजों 2021-22 मायथाइनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बुसुनि बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय जारिमिनारि 11 बिजाथिफोरजों लोगोसे सासे उदां बिजाथिखौ मिरु एबसुनिफ्राय मैया बागानसालियाव थानाय बड'फा हाउसआव आफादनि नेमखान्थिनि गेजेरजों बरायनानै साफ्रोमखौबो गाहाम हामलायथि बावदों। लोगोसे देरहानांगौनि थाखाय बोसोन होग्रा, मदद होग्रा आरो हर सान खामानि मावनाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरदों। बराय फोरबोजों लोब्बा लाखिनानै देरहासार जागिरि फरायसाफोरजों दान्दिसे सावरायनायाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ एबसुनि थांखिफोरखौ गुवारै फोरमायना होनानै मुंख्लंनि थैजों सोरजिजानाय बड'लेण्डनि गंसेल' नायल' जाल' मुलुगसोलोंसालि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ आसामनि गेजेराव सेथि सारियाव लाबोनायानो एबसुनि गाहाय थांखिफोरनि गेजेराव मोनसे थांखि होननानै गोदानै देरहासार जाबोनाय साफ्रोमबो बिजाथिफोरखौ बिनि बाहागोदारि जानानै जयै खामानि मावनो खावलायो। मोसानि गाग्लोबनायाव जरहाटआव 2 सुबुंनि जोखोम जादों। दा साननैसो गोबां जिब जुनारनि जेंनायाव गोग्लैसोनानै दं। माब्लाबा सोरबा मुफुरजों गाग्लोबजानाय, सोरबाबा मैजों बुथारजादों, सोरबाबा मैदेरजों बुथारजानायखौ नुनो मोनबोगासिनो दङ। थिग बेबायदिनो जरहाट जिल्लानि मारुवारि गामियाव मोसाया फैना हरखाबै मोनथि मोनै गाग्लोबो। बिसोर सानैया मोसानि गाग्लोबनायाव बिसोर 2 सुबुङा दुखु मोननांगौ जायो। मोसाजों गाग्लोबजानाय सुबुंफोरनि मुङा जादों उथुल गगৈ आरो प्रदीप सयकिया होननानै मोनथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला मोसाया आदार नागिरनानै हाग्राबारिनिफ्राय साहा बागान फारसे ओंखारबोदोंमोन। बे समावनो बे 2 सुबुंखौ गाग्लोबो। बेबायदि थासारिखौ लानानै रायजो राजाफ्रा गिखांनाय फैदों। दिनैनि गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनाया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना। गोजोन्थों।